मायंआलाय आयं लाफाथि आयं हिनजावा थुरिबारियावसो रुवाथि सोंनो थांनो नागिरदोंमोन आयं नोंनोबो गालांखासै नामा आयं गालांदो बेयावनो हाब माबा बुरिसिन देलायलाय साबसिनसो नुलायलांबायब्रा सोमखोर बिमा नोंखौलाय नंमारगौ बोरायफोर बुरिफ्रा नोंनि मुंखौ मागोना सोरगोनि अप्सरानि मुं बुरबुसिखौ दोनमाराखै गावखौनो दासो सेंग्रा गोरलै मोनखोना माखोसै नोंलाय बिहामजो बिजामादै मोननो हामलायनाय फिसाजो फिसाला थालायनानैबो हा गोसोखौ मानोथो बोराय होनानै लानांगौ फालाय ना नङा मोनले दादां नंथारगौ आयं गोसोखौ बोराय होयोब्ला देहाबो बोरायफायो नंखायनो गोसोखौ बोराय होनो नाङा आरो दाजाब देरहरबाव दे आयं बे खुमब्राया हानानै संदो दे आयं मोले दारजां आयं बे दाउला भेराया गोदानानै लाफाथिनो होदो आयं हागोन आयं सोमखोराबो दिनैनो थांफिनसिगोन हस्टेलाव क्लासआ सोलिफिनबाय नामा हा सोरखौथो सोंहैनो फालाय हनै थुरिबारियाव नादेबनि फिसाजोखौ दानो नागिरखायाबा देनां मोनस्लाबलायनाय नङा ए मा खालामदों नादेब माथो उरबुसिसोलाय माबाहाय नै इन्दि फुथोबसो लुगासिनो दं आं थांनाय सिंखावरि बै खामलायखौ बोथ्रोदनानै होनो मादैनो गावनो हैनो हाथारो दे जिरायदो हामानो आथिं लावबोदों माबाहाय आं मावग्रासो खबर लानो फैदोंमोन हा हनै थाग्राजों रायलायदो थाग्राया आंसो बन्दोबस्तखौ आंसो खालामगोन हा दे रायलायदो बेथना संसाराव जा सोलिदों बेनो जागोन नाथाय आङो बेखौ बुंखायो कुकार गेस दंना गैया माइ मिल दै सारग्रा मेसिन दंना गैया टिभि दंना गैया आरो सेंग्राफोर दंना गैया बेफोर सुबिदाखौ होनो हाब्लासो आं थागोन हाब आदै आंथ' गेसबो लाथ'वाखै आरो एफा बुरजा मानसिनि जानाय जोंनावलाय बहा गेसजों फोमोननो हानोसै आरो जोंलाय गामिनि मानसि जोंनावलाय बहा माइ मिल आरो बहा दै सारग्रा मेसिन थानोसै आयौ जेबो गैयै माहाजोनफोरनाव आं थाहैयाहाय दस्राफोरखौ सोंहैदो माबाया बिखायानो खावसे थाल्ला गाथारबाय आंहा आयै बोरो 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 फै फाग्ला हंगार मा आखिनाना आगदाना गादों आं अरजाब होफिननि बेनाबाथाय बाराद्रायथार बांद्राय जाथारो बाराबा दा आयं होनानो खोन्थाहरजागोन आंजों आंहालाय नै बेखौसो सावजानो फैखादों ओइ लाफाथि अन्नानै एसे सावनानै हरदोब्रा आं अननोबो रोङा सावनोबो रोङा आंहा ओंख्रि एरनांगौ न' नोंहा नैबे खिथुखौ जादो खुगा बारा जानायनि नाथाय नैबे मोननैखौ हले दाजादे हामानो सावां मुगै सुगै
हेलौ सोंखोर नोंथां हाब एफा गोबाव मा जाहाबालै ओजों आमोखिया जोंनाव सोंलागासिनो हाब नंथारलै बियो सिबाय निजिरा खम आमथा गोसोना दं नोंखौ एसे फाक होबावबा अन्थाइ बायदि गोरा जाबावसिगौमोन खोमा देलै दे नोंसिनाबाथाय कल्पनाफ्रानो बहाथो थांनो बर मोननायखाय टाइम पास खालामनो टाउनावनो सोमखोरा दाबो हस्टेलाव फैफिनाखै नामा बिरदाव फैबाय जोंबो दासो लोगो मोनदों हस्टेल गेटआव अन्नानै खोन्थाहैदां केन्टिनाव दं होननानै मा जानो दे आं कफि लोंहोगोन मानसि नाहरनायखौ मिथिया नाहरगोन गावसो खथे गगोन थ'ना मबानि जोम जायगायाव जिरायहैनि थौ सोमखोरा दा नों आंखौ मानो गोसोआव दुखु होबाय थायो होमबा आं नोंखौ मा दुखु होखो नोंहा होमबा एफा गोबाव न'आव थांनानै थाहैनांगौ आदा आं नोंखौ दसे नुवाब्लानो थानो हाला आरो नोंनि थाखायनो आं कलेजखौ बन्द जाजानो बाबाय निजिरा नों आंखौ एसेबां गोथौ गोसोजों मोजां मोनथारबायना नोंनि खोमाया आंनि बिखायाव होननायसै बेसेबां माइ सौनाय बायदि दुदुब दुबलाव सुग्लिदों बिखायाव दांनानै नायनाय बेसेबां रोहो रोहो खामग्लिदों अन्जु APSC परिखानि थाखाय बिजाथिफोरखौ आरज बिलाइ होनो थाखाय खावलायहरदों आं बे आनजादखौ खेबसे होबावनोसै नामा होबावबानो जाबाय इसोरा अनोबा खेबसे नङा खेबसे जोफैगोन आदा आनजादखौ होब्लाथ' आङो पासखौ जाखागोन नाथाय पास जामालाय मा जानो अन्जु दानि दिनाव रां होनो हायाब्ला एपइन्टमेन्टखौ आं बोरै मोननो गैया होननानै जनानै थाबा जानाय नङा आदा गाराया जाब्ला मुलियाबो ओंखारो नों मा बुंनो सानदों अन्जु आं रुवाथिखौ थाफिनसै आदा रुवाथिनि बेथना फोलोमनो थोआ अन्जु आं बेनिखायनो नोंखौ मालायनाव दोननो बाबायमोन नांगौबा आंनो दिन हाजिरा मावनोसै नों बिदि दासान आदा BA पास जालायनानै नों माब्रै मालायनाव दिन हाजिरा मावनो आं नोंखौ मावनो होनो हाया आदा नांगौबा आं जेनाव थागोन बे माहाजोननाव गोबाव सम फैगोन आरो आं रांखौ बिग्रायजोबनानै लाबोगोन अन्जु नोंनि रुवाथि संनायखौ माबा बिहामजो नागिरनाय बादिसो मोनथारबायलै आं खुसिसो मोनदों खुसि मोनाखैलै बिमा नोंनि सामफ्रामबो रुवाथि नागिरनाय खस्थ'खौ नुनानैसो बुंदां मालाय रुवाथिफ्रा मेसेंब्लाथाय न'आव जिरायनो लुगैयो बा फिसाय जनायनि असिलायै सि दाथुमो
सोरबाया सोरबा नायफैगौब्ला सोंफैगौबा लामा नायनानै थायो खायफा खायफा दाहोना रुवाथिया खोथा होलायनाय थाखायो नै आयं नैबे नोमायाव लोंनाय खाबा लांफादो दिनैलाय बाहाथो सोंनाय हैनो नागिरदों आयं ह नैबे दावलिगुरियाव बे अखालि दायना दायनि होननानै बिमा बिफा बुथारजानाय गथ'आ बे मावरिया गथ'खौनो सोंहैनाय नां ए